खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आं एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनै 27 जानुवारि बिटिआर गोरोबथा सान। थामथि बर' गोरोबथा बिटिआरआ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा जादोंमोन। बिटिआर गोरोबथाया 27 जानुवारियाव जादोंमोनब्लाबो थांनाय 24 जानुवारिनिफ्रायनो फालिजादों बिटिआर गोरोबथा साना। दा फैयै फैयै दिनै जोबथा सेथि बिटिआर गोरोबथा सान फालिनाय। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा दिनै अदालगुरियाव बिटिआर गोरोबथानि जोबथा सानखौ फालिगोन। अदालगुरियाव जानो गोनां बे जोबथा सान फालिनायाव आलासि महरै आसामनि रांखान्थि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो डिपुटि चिफ बिथांजों लोगोसे बिटिसिनि इएम आरो माखासे मेम्बारफोरा बाहागो लागोन। मख'नो गोनांदि दिनै बिटिआर गोरोबथा सानखौ पाब्लिक हलिडे महरै फोसावनाय जादों। बेनिखायनो बिटिआरनि मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव गासै सोरखारि आरो सोरखारि नङै फसंथान एबा अफिसफोर आरो जायखिजाया सोलोंथाइ फसंथानफोरा दिनै बन्द थागोन। आसाम बिधान सभानि सा 67 एमएलएफोरखौ कौटि रांनि मालिक एबा क्ररपति होननानै फोसावबाय। एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्म्स एडिआर आरो आसाम इलेक्शन वार्ड्सनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला आसाम बिधान सभानि सा 67 एमएलएफोरा कौटि रांनि बिगोमा। बे रिपर्टनि बायदिब्ला आसाम बिधान सभानि क्ररपति एमएलएफोरनि अनजिमाया 2006 मायथाइनिफ्राय बांनानै 2016 मायथाइसिमाव खमसे खम 5 गुन बारा जादों। 2006 मायथाइयाव आसामनि क्ररपति एमएलएफोरनि अनजिमाया 15ल'मोन। बेनि उनाव 2011 मायथाइयाव 47 जादों आरो 2016 मायथाइयाव 67। बे रिपर्टनि बायदिब्ला एजिपि एमएलए नरेन सनवाल बिथाङानो बयनिख्रुइबो माहाजोनसिन, जायनि फोसावजानाय सम्पथिया गासै 33 कौटि 94 लाख। बेराफारसेथिं बयनिख्रुइबो गोरिबसिन एमएलएआ एआइइउडिएफनि एमएलए साहाबुद्दिन आहमेद, जायनि फोसावजानाय सम्पथिया 1,81,000। 2016 मायथाइनि बे रिपर्टनि बायदिब्ला कौटिनि बिगोमा एमएलएफोरनि मादाव बिजेपिनिफ्राय सा 34 एमएलए, कंग्रेसनिफ्राय सा 11 एमएलए, एजिपिनिफ्राय सा 10 एमएलए, बिपिएफनिफ्राय सा 7 एमएलए आरो एआइइउडिएफनिफ्राय साबा एमएलए। मख'नो गोनांदि बे रिपर्टआ 2016 मायथाइयाव बिधानसभा बिसायख'थि जानायनि सिगां एमएलएनि बिजाथिफोरा एफिडेभिट जमा होनायनि सायाव एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्म्स एडिआर आरो आसाम इलेक्शन वार्ड्सआ बानायनानै दिहुननाय। बुरलुंबुथुर दैमायाव नाव गोदोनानै 4 सुबुङा गोमानानै दङ आरो 4आ जोखोम जादों। मैयानि सान 26 जानुवारियाव जरहाटनि बागमारायाव पिकनिक एबा लावखार ओंखाम जानो थाखाय थांनायावनो बे जाथाया जादों। जरहाटनि पुराना बालिघाट ओनसोलनिफ्राय गासै सा 13 सुबुंफोरा मुंदांखा पिकनिक जाग्रा जायगा बागमारायाव पिकनिक जानो थाखाय गंसे नावजों बुरलुंबुथुर दैमाखौ बारनो नागिरदोंमोन। बेयावनो नावा गोदोनानै बे जाथाया जानो मोन्दों। खाफाल मोजां, खाथियावनो गंसे नाव थानायनि थाखाय गाज्रिसिन जाथाय जानायनिफ्राय एसेब्लाबो रैखा मोन्दों। खाथियावनो जावबाय थानाय गुबुन मोनसे नावआ नाव गोदोनानै हालाय हाफाय जानायखौ नुहुरनानै माखासे सुबुंखौ रैखा खालामहैनो हादों। नाथाय 4नि देहाखौ दासिमबो मोननाय जायाखै। 4नि मादाव सासे हिन्जाव, सासे गथ' आरो 2 हौवाफोर। जोखोम जानाय 4नि मादाव 2आ गाज्रियैनो जोखोम जादों आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय दा जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जाबाय। बिटिआरआव आयेननि बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ थिनहरफिननो थाखाय प्रप'जाल एबा बिथांखि जमा खालामनायनि बिथोन। खौराङाव मोननाय बायदिब्ला बिटिसिनि सेक्रेटारियेट अफिसनिफ्राय बिटिआरआव थानाय सार्कोल अफिसफोरनिसिम गांसे अफिसियेल नटिस सौफैदों। बे अफिसियेल नटिसनि बायदिब्ला गुवाहाटी हाइकर्टनि पिआइएल नम्बर 78/2012 प्रद्युत कुमार बरा भार्सेस गभर्नमेन्ट अफ आसाम। बे केसनि सायाव होनाय बिथोन बायदियै बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेननि बेरेखायै हाबनानै थानो गनायथि गैया। जाय बिथांमोनहा बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेननि बेरेखायै थागासिनो दङ, बिथांमोनखौ बिटिआरनिफ्राय थिनहरफिननो थाखाय गांसे इभिक्सन प्रप'जाल एबा बिथांखि जमा खालामनो थाखाय गांसे अफिसियेल नटिस होनाय जादों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौफैयो। दिनै 27 जानुवारियाव आसाम मटर श्रमिकआ आसामाव साखा बन्द थागोन होननानै फोसावदोंमोन। बिथांमोनहा दिनैनि सानाव साखा बन्द होनायखौ बोखारनानै लाफिनबाय। आसाम मटर श्रमिकनि दैदेनगिरिया बुंथिनाय बायदिब्ला
आसाम सोरखारा दिनै आसाम मटर श्रमिकनि दाबिखौ लानानै बिथांमोनजों सावरायलायगोन। बिथाङा बुंथिदों दि दिनै आसामाव साखा बन्द होयोब्ला आसामनि थागिबिफोरा गोबां बिथिङावनो जेंनायाव गोग्लैगौमोन मानोना मैया 26 जानुवारिनि थाखाय गासैबो बन्दमोन। बेखौ नोजोर होनानैनो आसाम सोरखारा बिथांमोनजों सावरायनो थांखि लादों होननानैबो बुंथिदों। नाथाय आसाम सोरखारा बिथांमोननि दाबिखौ सुफुंनो हायाब्ला सिगांनि बायदिनो फिन 12 आरो 13 फेब्रुवारियाव 48 घन्टा आरो 25, 26 आरो 27 फेब्रुवारियाव 72 घन्टा साखा बन्द होगोन होननानै फोसावदों। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया 26 जानुवारियाव सुबुंखान्थि सानखौ बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझाराव फालिदों। 72थि सुबुंखान्थि सान फालिनायाव फुंबिलियाव क'क्राझार आर.एन.बि. र'डआव थानाय मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बावदों। बेनि उनाव क'क्राझार गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा लांदां फोथाराव खुंफुंनायाव मोनथाम गाबनि फिरफिलाखौ बिरहोदों बिथाङा। बेनिफ्रायनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलाव मोनथाम जिल्लायाव गासै 8 टाउनफोरखौ फोसावदों। गोदानै फोसावजानाय टाउनफोरा फारियै बाक्सा जिल्लायाव तामुलपुर, मसलपुर आरो बरमा, उदालगुरि जिल्लायाव माजबाद, कलाइगाव आरो खैराबारि, क'क्राझार जिल्लायाव भावरागुरि आरो दतमा। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बेफोर ओनसोलखौ गोदान सहर फोसावनाय लोगो लोगोनो बैफोर ओनसोलाव जौगाथायारि हाबाफारिया जागोन आरो बे ओनसोलाव हान्था मेलायाबो मोजां जागोन। बेजों लोगोसेनो गासैबो रोखोमनि सुबिदा होनानै बे ओनसोलखौ जौगाहोनायजों लोगोसे बे ओनसोलनि साखाथियाव थानाय रायजो राजाफोरखौ हान्था मेलानि फालांगियारि हाबाफारिनि खामानिफोरखौ मावनायनि थाखाय राहा खालामनानै होगोन। मैयानि सुबुंखान्थि फालिनाय साननिफ्रायनो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि फेन्सि ब्रह्मनो गांसे आर'नाइजों लोगोसे मान बिलाइ होनानै बरायो आरो बेबायदिनो क'क्राझारनि थिथागुरि गामिनि थागिबि अमा फिनानै जाफुंसार जानो हानाय राहुल नार्जारिनोबो गांसे आर'नाइजों लोगोसे मान बिलाइ होनानै बरायदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। जम्मु एन्ड काश्मीरनि काठुआ जिल्लायाव इन्डियान आर्मिनि गंसे एडभान्स लाइट हेलिकप्टारा क्रेश जानानै सासे पाइलटनि जिउ खहा जादों आरो गुबुन सासे पाइलटआ जोखोम जादों। इन्डियान आर्मिनि लाइट हेलिकप्टार ध्रुवआ पाठानकटनिफ्राय फैगासिनोमोन आरो काठुआ जिल्लानि लखनपुर बेल्टनि मोनसे आर्मि एरियायाव लेन्डिं खालामगौमोन। लेन्डिं खालामनाय समावनो बे जाथाया जादों। बे दुखुनांथाव जाथायावनो सासे पाइलटनि जिउ खहा जादों आरो सासे पाइलटआ जोखोम जादों। उनाव जोखोम जानाय पाइलटखौ फाहामथायनि थाखाय आर्मिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। गोदान दिल्लीयाव मैयानि सुबुंखान्थि सानाव दुंहाव थासारि। आबादारि आरो रैखाथि बिफाननि गेजेराव जादों बे दुंहाव थासारिया। दिल्ली पुलिसआ आबादारिफोरखौ मैयानि सानाव ट्रेक्टरजों हानजा सुरनायनि गनायथि होदोंमोनब्लाबो माखासे आयेन खाखानानै होदोंमोन, जेरै दिल्लीनि मिरुआव थांनो मोना। राजपथआव पेरेड जोबखांनायनि उनावसो आबादारिफोरा हानजा सुरनो ओंखारनो हागोन आरो सिंहु, गाजीपुर आरो टिक्री सिमाफोरनिफ्राय दिल्लीनि माखासे होखानाय लामाफोरजोंल' हानजा सुरनायनि गनायथि होदोंमोन। नाथाय माखासे आबादारिफोरा होखानाय आयेनखौ सिफायदोंमोन। बेयावनो आबादारि आरो रैखाथि बिफाननि गेजेराव दुंहाव थासारिया जादों। आबादारिफोरखौ आयेन सिफायनायनिफ्राय होबथानो थाखाय दिल्ली पुलिसआ लावथि सिबनायजों लोगोसे आसु गेसबो गावनो गोनां जादों। माखासे आबादारिफोरा समनि सिगां हानजा सुरनो थाखाय बेरिकेडफोरखौ सिफायदों। माखासे आबादारिफोरा लाल किलायाव हाबनानै जारिमिनाव भारतनि फिरफिलाजों लोगोसे गावसोरनि फिरफिलाखौबो बिरहोफादों। दिल्लीनि आइटिअ ओनसोलावबो आबादारिफोरनि माखासेया बेरिकेड सिफायनानै सेन्ट्रेल दिल्लीयाव थांनो नागिरदोंमोन। बेयावनो आबादारि आरो पुलिसनि गेजेराव दुंहाव थासारि जानायाव सासे आबादारिया जिउ खोमानो गोनां जादों। बेफोरबायदि गोबां दुंहाव थासारि जानायखौ उनाव पुलिसआ सामलायनो हादों। आबादारिनि सासे दैदेनगिरिया बुंथिनाय बायदिब्ला बिथांमोननि थांखिया आबादारिफोरनि मोनथाम बिलनि हेंथायै लाल किलायाव थांनानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनो दिन्थिहैनायमोन। दा बे थांखिया जाफुंबाय आरो दिल्लीनिफ्राय थांफिनसिगोन होननानैबो बिथाङा बुंथिबाय। बिथाङा बुंथिबावदों दि बिथांमोनहा गोजोनैनो आयेन बायदियै सोमावसारदोंमोन, नाथाय माखासे समाजनि बेरेखा सुबुंफोर हाबफादेरनानै दुंहाव थासारि सोमजिहोदों। 72थि सुबुंखान्थि सान फालिनाय मैयानि सानाव इन्ड' तिब्बेतियान बर्डार पुलिस (ITBP)नि मोनसे गोग्गाथाव भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। मैया 26 जानुवारि सुबुंखान्थि फालिनाय सानाव बिथांमोनहा लादाखआव सी लेभेलनिफ्राय 17,000 फिट गोजौआव सुबुंखान्थि सानखौ फालिदों, जेराव बेनि बिदुं एबा टेम्पारेचारआ -25 डिग्री सेल्सियास। मख'नो गोनांदि जोंनि आसामाव दासान्दि सान्दुं दुङोब्ला साननि समाव 23 डिग्री सेल्सियास एबा बेनि एसे खम बा बारा थाङो, नाथाय बिथांमोनहा -25 डिग्री सेल्सियासआव थानानै गुसुजों लाथाखानाय
मोनसे लेकनि बरफनि सानिफ्राय माहारिनि फिरफिला बिरहोनानै पेरेड खालामदों। थारैनो रैखाथि बिफाननि बे हाबाफारिया गोग्गाथाव जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।